बे समाव मोनसे गिदिर खौरां क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो बिटिआरनि बरगय लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिनि गेजेराव गोख्रों दान्थे बिदान्थे। मिउनिसिपाल बर्डनि खाजोनानि सायाव गोदानै थांखि लानायखौ बिसोर सानैनि गेजेराव सावरायनायनि गोख्रों दान्थे बिदान्थेखौ नुनो मोन्दों। मख'नाया गोनांदि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ आजावना लानाय गोदान थांखिखौ गोख्रों हेंथा होनानै क'क्राझारनि गागि नोगोरारि मन्सुआ सोमावसारदोंमोन। मिउनिसिपाल बर्डनि बे थांखिखौ हेंथा होनानै मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनि गेजेराव गोख्रों दान्थे बिदान्थे जालायनायखौ नुनो मोन्दों। नंगौ, बे समाव मोनसे गेदेर खौरां मिउनिसिपाल बर्डनि मावख'नि सिङावनो बिटिसिनि बरगय लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिया गोदान टेक्स फोसावनायखौ लानानै मासिगिरि प्रतिभा ब्रह्मजों गोख्रों दान्थे बिदान्थे जादों। बिसोर सानैनि गेजेराव माबायदि दान्थे बिदान्थे जादों फै आबुं नुथायखौ मिथिना लानि। Will be divided into 4. G ahi ase 2000 plus hey G ahibo imane ho. That will be. This is the new rate. And this etu ami kole no hobo. It will have to go to assembly. It will have to go to council. Jodi government e feel kore, there everyone will be there. All sub public representative. Anyway, summarize kori. Jiman imane komo hobo pare. Yato komo hoi jabo pare. So we are expecting. Amar follow kora ekidi je we will not give pain to the public. Olop consult koribo. We will consult with your. Itia ami palu like we are very happy you are participating in this municipal reformation act. And itia je kori mami we will consult your organization. And ami jiman parisu sobbor logot ami consult kori he korisu. But this is only the draft trial and error method jetu sobe experiment kori ase. But then for 6th schedule and especially BTC we are really concerned. Our government is really concerned and we are not going to give any pain to our public. This is our assurance. Thank you. Thank you, ma'am. 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पीकिंग कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।